गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ भारतनि थामहिनबा आदानि ग्रुपनि चेयारमेन गौतम आदानिया मुलुगनि ब्रैथि दोहोनि सुबुं होननानै गनायथि जाबाय। बिथाङा भारत एबा एसियावल' नङा, बुहुमनि ब्रैथि दोहोनि सुबुं आदानिया। मख'नो गोनांदि खम समनि गेजेरावनो भारतनि दोहोनिसिन सुबुं मुकेश आम्बानीखौ गाहायाव दोनना एसियानि सेथि आरो बुहुमनि ब्रैथि दोहोनिसिन सुबुंनि फारिलाइयाव गौतम आदानिया जायगा आवग्रिनो हाबाय। बिथांनि सिगाङाव इलन मास्क, जेफ बेजस, आर्नल्ड बार्नाल्ड साथाम सुबुङाल' दोहोनिसिन फारियाव दङ। हादरारि लाइमोन फुटबलार क'क्राझारनि बर' फिसा थरायना अपर्ना नार्जारिया राफोद गेलेना भारतआव मुं लाखिदों। क'क्राझारनि लाइमोन फुटबल गेलेगिरि अपर्ना नार्जारिया मैया उरिष्यानि भुबनेश्वराव खुंफुंनाय हिर' सुपार लिग फुटबल चेम्पियनशिप बादायलायनायाव इन्डियान एर'सनि जानानै उरिष्या पुलिस एफसिखौ गल सोनानै हिर' अफ द मेच बान्था मोननो हादों। मख'नो गोनांदि 18 बोसोरनि लाइमोन अपर्ना नार्जारिया आथिखालाव भारत आइजो माहारि दलनि सासे गेलेगिरि लोगोसे इन्डियान एर'स हान्जानिबो सासे गेलेगिरि। दुखुनि खौरां, दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां करेन्द्र बसुमतारिनि जोनोमगिरि बिफा रन्जित बसुमतारिया 65 बोसोर बैसोआव दिनै बे बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय जोबथा बिदाय लाबाय। बर' हारिनि माहारियारि आफाद एबसु आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि आफादा बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय गसाइनियाव आरज गाबदों आरो दुखु फोरमायदों। फनसुनजय सुर बाहायनि हान्जानि सोद्रोमाफोरा बर' हारिमु आफादनि खाथियाव निमाहा बिदों। बागुरुम्बा, रोनसोन्द्रि बायदि बर'नि मोसानायखौ गोरोन्थि मोसाना दिन्थिनायनि थाखाय निमाहा बिदों देबजित बरा दैदेननाय फनसुनजय सुर बाहायनि हान्जाया। जरहाट प्रेस क्लाबाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों देबजित बराजों लोगोसे फनसुनजय सुर बाहायनि हान्जानि सोद्रोमाफ्रा बर' हारिमु आफादनि खाथियाव निमाहा बियो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गुवाहाटियाव 4th ग्रेडआव साख्रि मावनाय सुबुंखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। सासे 4th ग्रेडआव साख्रि मावग्रा सुबुंखौ डेथ सार्टिफिकेट फाननानै रां लानायनि दायाव पुलिसआ एरेस्ट खालामदों। गुवाहाटिनि जेएमसीएच हस्पिटालाव 4th ग्रेडआव साख्रि मावनाय गौतम दास मुंनि सुबुङा डेथ सार्टिफिकेट फाननायनि मुङाव गोबां सुबुंफोरनिफ्राय गुगोल पेनि गेजेरजों 5,000 रां लादोंमोन। बिनिनो दायाव पुलिसआ बिथांखौ एरेस्ट खालामो। इउक्रेनाव रुसनि दावहाया दासिमबो जोबाखै। दावहानि महरा गोबां सोलायलांदों। इउक्रेनखौ आमेरिका आरो इउर'पियान हादरफ्रा हाथियारनि हेफाजाब होगासिनो। बेबायदि समाव रासियानि हादरगिरि भ्लादिमिर पुतिना आमेरिका आरो नाट'नि हादरफोरखौ सिगिदों। बिथां पुतिना थोंजोङै हुमखि होदों, जोंनि आखायाव मुलुगनि देरसिन गोहोगोरा अस्त्रफोर दं आरो नांगौ जायोब्ला बेफोर अस्त्रखौ बाहायगोन होनना। भारत हादरनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदिया दिनै आसामाव दावबायफैदों। गाहाय मन्थ्रिया दिनै कार्बि आंलं जिल्लानि डिफुआव दावबायहैना रायजोनि गंबा केन्सार केयार मिरुफोर आरो मेडिकेल कलेजखौ बेखेवना होबाय। मख'नो गोनांदि बिटिआरनि क'क्राझार बेसरगाव लुफुंजानाय केन्सार केयार मिरुखौबो गाहाय मन्थ्रिया भार्चुएल हाबाफारिनि गेजेरजों बेखेवना होयो। गाहाय मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांखौ दिनै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, रायजो बेंगिरि मुकेश साहाय आरो रायजोनि मन्थ्रि एमएलए आरो रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै बरायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बारग' एनडिएफबि रुनुस तुलसिहारिया अदालगुरि जोबथेसालियाव हमनानै दोनजादों। खौरां मोननाय बायदिब्ला थांनाय 22 अक्ट'खालि बिजिरसालियाव थारिख मारिनो थांदोंमोन। बे समावनो अदालगुरि पुलिस बिफाना बिथांखौ हमनानै दोनो। धेमाजि जिल्ला बग्रिगुरि गामिनि थागिबि दुखुथिया नखरनि बिसि आरो बिमा बिथांमोना रायजो राजा आरो माहारियारि आफादफोरनि मदद हांख्रायहरो। भारत सरकार, आसाम सरकार, बिटिसि सरकार आरो बर'फोरनि गुबुन गुबुन आफादफोरजों बिसार गोजोन गोरोबथा खालामनायनि उनावबो मानो आयेननि बेन्दोंनिफ्राय उदां जानो हायाखै होनना रायजो राजाफोरनि गोसोआव सोंथि बेरखांदों। गुबुन गुबुन बारग' एनडिएफबि बिथांमोनखौबो हमै हमै जोबथेसालियाव सौबोगोन नामा होननानैबो गेदेर सोंलु सिखारदों बर' रायजो राजाफोरनि गेजेराव। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।